गाबोनसो होसिगोन होननानै सानसे नेबाय जों दिनै सानसे नेबाय नैबे निउसआथ' डेन्जार घटना जानानै फैबायना बेनि सिगां मोनसे इनफरमेशनखौबो होग्रोनो सानो रायजोफोर बे जाहैबाय जायफ्रा गथ'फोरखौ हायार एजुकेशन होनो सानदों नाथाय रांखान्थिनि बेलायाव गोग्लैसोनानै रांखावरि गैयैखाय हायाखै नाथाय टेलेन्टआ दङ रोंगौथिया दं गथ'फोरनाव फरायनो मोनबा हागौमोन बैफोरबायदिनि थाखाय जायफ्रा मेडिकेल लाइनाव थांनो जिएनएम बिएससि पोस्ट बेसिक बिएससि ओमफ्राय मास्टार्स खालामनायनि आरो फार्मासि लाइनावबो थांनायनि जेरै फार्मासिनि बि फार्म डि फार्म ओमफ्राय डिप्ल'मा इन फार्मासि आरो लोगोसे मास्टार्स खालामनाय आरो बेजोंनो लोगोसे दंबावो जाय जों नुयो आजिखालि मोदोम नानाय मानाय थेरापि खालामनाय गोबां रां खामायो बेफोरजोंबो गावनि रोंगौथिजों बैफोर कर्सखौबो फिजिअथेरापि जायखौ होनो बेफोरखौबो लानो हागोन जायफ्रा न'खरनिफ्राय हाजोबा बैफोरनि थाखाय नैबेयावहाय माने नोंनो लनबो बानायनानै होनानै प्रसेसखौ बानायनानै होनानै बेजोंनो फरायनो हागोन उनावहाय नोङो जेब्ला प्लेसमेन्ट जायो साख्रि मोनहैयो बेजोंनो हरफिननाय बेफोरबायदि फेसिलिटि नैबेखौ आं खिथानो थांगासिनो दं एडमिसन जायफ्रा लानो गोसो 20 नैबे मान्थनि कन्टेक्ट खालामबानो जाबाय नैबावहाय मेडामनावहाय नैबे मेडामनि नाम्बार बाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरा जायफ्रा इलिजिबल एप्लाइ खालामनो हागोन आरो एडमिसन लानो हागोन बैफोरनि थाखाय क्वालिफिकेसन गोनांफ्रा थ' बेखौ आं फोरमायनाय जाबाय दानिया फैदो बिथांमोननि दाय नङा बिथांमोना थाखानि थाखाय थांफ्लांदोंमोन नाथाय मोनासै मोनैयाव दुखु मोनखागोन आरो दुखु मोननानै फैफिननायाव मा गोरोन्थि दं बेखौ रायजोफ्राबो बुजिनांगोन आरो कनसेसन होनांगोन बेयो माब्रै जादों भिडिअखौ नायलांग्रोजोबदो इन्टारेस्टिं मोनोबा लास्टावहाय डिसलाइकबो होनानै गालांनो हागोन मैयाहाय जों बिपि पार्टियाव जइनिं जेनेबा जानाया जेनेबा माखासे बै जोंनि लोगो होनजायो राजु ओमफ्राय माबा बिरखां सानै आरोना बिसोर ओमफ्राय बिदिनो बुंदों आरोना थारमाने फैसा होगोन 20,000 नङाबा 15,000 जेनेबा बेफोरबायदि होननानै जेनेबा आंखौ थगायलांदों आरोना जेनेबा साथाम दं जों गामिनिफ्राय इस्ट दंजोरा गामिनिफ्राय इस्ट दंजोरानिफ्राय साथाम दं ओमफ्राय जों थांबाय थांनानै गावसोर बुंदों आरोना थारमाने फैसाखौ होखाबाय होनना बुंदों होखाबाय होनानैसो जइनिं लाहैगोन माबायाव बिसमुरि इउथ अफिसाव बिपिपिआव आरोना ओमफ्राय दाना आंलाय सानदों आंथ' माबा ड्राइभार जेनेबा इ रिक्सा सालायो नालाय आन्थि जाबाय हांथाखौ लेंहरनायखाय थाब फैदों आरोना ओमफ्राय फैनानै दाना आंखौ लांफैयो बिसोर गारिजों लानानै थांनानै दाना बिसमुरि इउथ अफिसाव हाबबाय आरो हाबनानै एसे रायलायदों बाहाय रायलायदों एसे ओमफ्राय रायलायनानै बिदिनो दसे थानानै जोंखौ माबा बिदिनो थगायनाय बायदि जानानै जोंखौ माबा सोदों आरोना जइनिं खालामहोदों बेबायदि ओमफ्राय फैसाखौ बुंदोंमोन आरोना थारमाने जों फैसाखौ जेनेबा नेदोंमोन एसे नेनायालाय जेनेबा जइनिं जाबाय हिसाबै नेदोंमोन एसे थारमाने फैसाखौ मैयानो होनांगौमोन ओमफ्राय मैया जेनेबा गावसोर खोथा जेनेबा गावसोर रायलायदों आरोना राजु ओमफ्राय गावसोर जेनेबा बै बिरखां बिसोर रायलायदों बिसोर रायलायनानै जिखुनु जोंखौ बुंफिनदों थारमाने गाबोनसो होसिगोन होननानै सानसे नेबाय जों दिनै सानसे नेबाय जों नेबाय ओमफ्राय नेनानै दा फैसाखौ गैया बेफोरबायदि आरोना थारमाने जों थगायनांदों आरो बेबायदि ओमफ्राय जोङो नै आंथ' सिगां माबायाव ओंखारखायोमोन नैबे इउपिपिएल पार्टियावनो आं दा बाय फैफिनबाय आरोना एसेनोसै नोंथांमोनहा गाबोन समफोरनि गेजेराव फैसा मोनोबा बिपिएफआव फिन थाफिनगोन नामा ओहो थांनाय नंला थारमाने बिसोर थगायखायो नालाय थांनाय नंला आरो टटेल जों माबाजों 13 जनमोन ओमफ्राय 13 जनाव जों टटेल दा 9 जन फैफिनबाय ओमफ्राय माखासेया लाजिना फैयाखै फैबावगोन फैजोबखानाय थारमाने लाजिना फैयाखै दा मिडियायाव नुजाबाय थाला होनना मैया नुजादों नालाय मिडियायाव दा नुजाथ'ला होनना बुंदों आरो मैया बुधबार बारायखालि बिसमुरियाव मोनसे बिपिएफनि हाबाफारियाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा सोद्रोमा बिथांमोनहा सोरनिबा फानफावदायनाय माने फुस्लायनाय बे फुस्लायनायजों बिथांमोनहा थांफ्लांदों बा जइनिं जाहैफ्लांदों बे खोथाखौ लानानै दिनै जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों दा बे समाव जोंनि हुलथुगाव प्राइमारिनिफ्राय 13सा थांदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा आरो जोंनाव नैबे
फंबायमोनहा 9 जन जोंजों फैफिनबाय आरो जोङो गोसो गोथारै जोंनि इउपिपिएल दलाव बिथांमोनखौ जों दुंब्रुदै बरायनानै लाफिनबाय आरो जोंनिनो बिदा फंबाय होननानै जोङो मावबाय थागोन होननानै बिथांमोना जोंखौ ज' मावलांबाय थागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बुहुलाव जों थांफ्लांदों, सोरनिबा फुस्लायनायाव थांफ्लांदों, जोंनो माबा मोनसे लब दिन्थिनानै जोंखौ लांदों होननानै बुंदों आरो जाय बिथांमोना लांदों बिथांमोनखौबो एसे सोंखारिदों। बिथांमोना जोंखौ मिथिया हसिया खिन्थाया हसिया जोंनो माबा मोनसे होगोन होननानै बा एमजि आमेरिकानि खामानि दंमोन ज' सावरायलायगोन बा बबेबा आनसलिक अफिसाव थांगोन होननानैसो बिथांमोना लिंलांदोंमोन बा फुस्लायनानै लांदोंमोन होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमायदों। दा बिनि सायाव आङो बिथांमोनखौ बुंनो लुबैदों, जाय बिथांमोना ओनसोल आरो एरियाखौ गोजोनखौ लुबैया बै बिथांमोनासो बेबायदि खामानिखौ मावो होननानै आं सानो। मानोना थांनाय 17 बोसोराव जोंनि ओनसोला बुलाय सोलाय दानलाय सुलायजों भुगिनांनाय ओनसोल। दा जोङो थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बेयाव एकर्ड जोंनि पिस एकर्डजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाबो मोजां थासारियाव फैबाय, गोजोन थासारियाव फैबाय। बे हिसाबै जों बिथांमोनखौ जेब्लायबो गोजोन लामाजों आगान सुरनायखौ जों लुबैयो आरो बिथांमोनहाबो दिनै जों मिथिया हस्लाबा थांफ्लांनायाव जोंखौ खेमा होयो बा गोरोन्थिखौ निमाहा होयो होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आं हुलथुगाव प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ खेमा आरो निमाहा होनानै आंनि हुलथुगाव प्राइमारि इउपिपिएलनि हान्जायाव बिथांमोनखौ आं दुंब्रुदै बरायनानै दिनैनिफ्राय खामानि मावनायाव लांफाबाय थागोन आरो लाफाबाय थागोन, सुख दुखजों सावरायलायबाय थागोन होननानै आं फोरमायनाय जाबाय।